साजिस खालामखानाय गासिबो साजिस खालामखानाय बे सम्पतिनि थाखायनो बे साजिस खालामखानाय सासे आंनि फिसायाथ' गैला। गावनि फिसाय राकेश ब्रह्मखौ बिस होनानै बुथारदों होननाय अजदनि सायाव राकेश ब्रह्मनि बिसि साइनिफाल ब्रह्मआ मा खोथा बुंलांखो रायजोफोर नोंसोर नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। सोरबा सोरबा नुखांबाय जानो हागौ रायजोफ्रा जाय नुवाखै बिथांमोना नायलांदो आरो मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय नोंसोर मा सानो होनबा रायजोफोर सोर बिस होनानै बुथारमारखो दा मोजां मिथिनाय जायाखै रायजोफोर नैबे साइनिफाल ब्रह्म बिथाङा मा बुंखो नै भिडिअनि गेजेरजों नुलांगोन नोंसोर नायलांबानो जाबाय रायजोफ्रा। लाथों आं बेखौ नांला आं बेखौ खुनु लब गैया बे न' लायो बे लुगैखादों नालाय आंनि फिसायखौबो जाबाय न'खौबो जाथों आंखौबो जागोन बे आंनि फिसा सानैखौबो जागोन बे आं खोनादों आंखौ होनदों खारखुमाबाय दा आं फिसायखौ लास्ट बिदाय टाइमावनो आंखौ माबायदि खालामदों बिसोर फुलबो होबाय बे टाइमावनो आंखौ बिसोर जमनानै आंखौ बुदों जोदों खर'आव सौदों माने बे जायगायावनो आंखौ बुथारनायनि बिसोरनो प्लेनिं आंखौ सेस खालामनायनि माने आंनि हाजबेन्डनि बे ब्लेम होनानै आंखौबो सेस खालामनाय बेबो सेस आंबो सेस सम्पतिया गावसिनि जाजोब्बाय बिसोरनि गासिबो बे प्लेनिङानो बेनो। नोंसोरनि सायाव आंना आसा थाबाय नोंसोरनो जा खालामनांगौ नोंसोरनो खालामनांगोन आंखौ बिसार खालामनांगोन आं बिसारसो बिदों आंखौ ओरैबायदि फासायबाय बिसोर बिमा आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ आंखौ आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंखौ बेबायदि खालामदों बिसोर आं जेरावबो मोखां देखायनो हाया दा आं गथ' सानै लानानै मा खालामनो मानो जादों आं फिसाय थैनायनि बे डेड बडि खाथियावनो आंखौ फुल होनाय लोगो लोगो आंखौ बिसोर बुदों बिलिफां होननाय मानसि बे न'खरनिबो नङा माबो नङा बे मोरै आंखौ आखाइ होदों खर'आव सौदों जोला जोलि खालामदों आंखौ बासायनायाव नैबे आब' दङ बे आब'खौबो जोदों आरो ना बासायनाय दिनैनि दिनखौ मोजां थांहोदो होनदों बेखौ बिदि बुलायलायनाय जादों आरो बेहायनो बे जायगायावथ' आं मोरै थाजानो खुनुरखम खारना फैबाय आं बिसोर खालि होनदों पयजनिं डेट रिपर्टआनो दङ डेट सार्टिफिकेटआनो दङ बाहायनो लिरनाय दं आंनि फिसाया निम'निया जानानै थैनाय रिपर्टआव निम'निया जादों हां प्रब्लेम जानानै थैनाय बाहाय खुनु पयजनिंनि रिपर्टआवनो जेबो गैया मैयाबो जिहेतु पस्टमर्टम खालामदों पस्टमर्टमनि रिपर्टआथ' फैनांगोन ना बेनि सिगांनो आंखौ बेबायदि हुलुस्थुल खालामदों आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौनो इउज खालामाखै आंनि फिसाया आरो प्रुफ दंबा देखायदो आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौ इउज खालामाखै आंनि फिसाया होनदों टेब्लेट जाहोदों होनदों आंनि फिसाया बिसोरसो बेखौ जबरदस्ति होननानै माबा माबि होनहोदों खिन्थु गेस टेब्लेट जाहोदों गेस टेब्लेट जाहोदों पेप्टार डि बेखौ आं जायो बेखौ आं जाहोदों आरो डक्टर रिपर्टआवबो जेबो बिदि पयजननि जेबो गैया पस्टमर्टमखौ मैया खालामदों नालाय रिपर्टखौ आवगै नायहोदो बे मैया हुलुस्थुल आंखौ बिदि खालामनानै बेबायदि अबस्था खालामनाङा लोमजानाया बे 8 थारिखनिफ्राय 10 थारिखसिम न'आव गैयामोन मानसिया 8 थारिखनिफ्राय 10 थारिखसिम न'आवबो गैया फनावबो कन्टेक्ट गैया 8 थारिखआव आंनाव फन हरदों 9 थारिखआव बेनि फना नट रिचेबल फना नाङा लोगोफोरनाव सोंहरबाय आं रावबो खबर मिन्थिया 10 थारिखआव गावनो आंनाव 11:30 फन हरदों फन हरनानै आंखौ होनदों साइनि आंखौ लांफैदो आं बिराद देहा गाज्रि मोनबाय दुरबल मोनबाय अफाय लांफैनांगौ तितागुरियाव आमाइनि न'आव दंहैयो आमाइनि न'निफ्राय लांफैदो आंखौ थाब फैदो आं हाला आं हारसिं थांनो हानाय नङा आंखौ थाब लांफैदो आं होनदों मा जादों माबा सिरियास नामा होमबा आं डक्टर एपइन्टमेन्ट खालामनानै थांसै बे होनो नङा डक्टर एपइन्टमेन्ट नाङा नोंल' फैदो थाबल' फैदो ओमफ्राय आं बेटारि रिक्सा लानानै थांदों बे आमाइमोननि न'आव तितागुरियाव थांनानै मानसिखौ लायबाय बेटारिजों मानसिया दुरबलखा एकदम दुरबल मानसियाथ' हाड्डा गाड्डाना मोरै फट करि बिदि दुरबल जाया बे दिननिफ्रायनो दुरबल जानायनिफ्रायनो मानसिया दुरबल दिनै बे सिरियास एथ' घटना जानानै मैया आंनि फिसाया थैदों फिसाया आंजों थायो जों आलदा थायो जुदा थायो बिखुनजोमोनना बातानबारियाव थायो गामियाव बिसोरजों जेबो माबा गैया आंनि फिसाया जेला बिदि लोमजानाय दुरबल जानानै फैदों होनदों दुरबल जानानै फैनानै गावनो फार्मेसिनियाव सोंनानै माबा माबि टेब्लेट बिहरनानै जादों न'आव फैनानै सेलाइन होदों बे फार्मेसिनि बातानबारियाव भारा थायो बिसिनावनो बेखौ लेंहरनानै बे सेलाइन होदों दुरबल मोनदों होननानै मानसिया हाड्डा गाड्डा नालाय सिङाव मा जादों बेसो खिन्थानो रोंनांगोन ओमफ्राय आङो आइ आफायाव लांदों मानसिखौ बारा जाबाय 2-3 जाबाय मा जादों थ' डक्टरनाव थांसै होननानै लांदों आं हारसिंखौ मोरै लांनो मानसिया दुरबल सिखारनोबो हाया मानो हाया बेनि फंबायखौ लेंहरदों आं टनि होनो बेनि फंबायखौ आंनि फिसायनि फंबायखौनो लेंहरदों थ' बेखौ डक्टरनाव लानानै थांनो होननानै ओमफ्राय बेखौ लानानै जों आइ आफायाव थांबाय डक्टर फ्रान्सिसखौ देखायबाय मेडिसिन डक्टर देखायनानै बे मेडिसिन हरदों ब्लाड टेस्ट माबा माबि खालामनो होदों ओमफ्राय आंनि फिसाया होनदों आं ब्लाड टेस्टखौ खालामा बे फंबायाबो होनदों टनियाबो होनदों दङ आं मोरै जबरदस्ति खालामा बेथ' पसिबल नङाना आंनि फिसाया जिहेतु थाबायनानै थांगासिनो फैगासिनो आं मोरैथ' खालामा होनबाथ' खालामा जायाना बेबोथ' होननो हायोना आरो बे बिदिबो अबस्था नङा ओमफ्राय बे ब्लाड टेस्टखौ खालामा होनदों आंनि फिसाया आं दुरबल मोनदों आं दा थै बख' जाया आं दुरबल जागोन
बे बिराद गियो आरोना बेफोरखौ इन्जेक्सन माबा माबिखौ बे बिराद गियो ओंखायनो बे आं खालामा आं एसे सुस्थ' जाबा नांगौबा खालामगोन होननानै ब्लाड टेस्टखौ आं खालामा टेब्लेटखौ जानानै थिग मोनगोन न'आव फैनानै होनबाय टेब्लेट जानानै आं एसे मोजां मोनबायलै थिग जागोन बिदिनो आरो सानसे थांनानै आं मोजां मोनासैलै होननानै आरो सेलाइन होनो लेंहरबावबाय सेलाइन होनानै ओइदिनखालि रबिबारमोन नालाय डक्टर ओइदिनखालिथ' आइ आफायाव लांनायनिफ्राय फैनानै साननै उनावनो रबिबाराव आइ आफायाव फन हरदों रबिबाराव डक्टर थाया MRMआव फन हरदों डक्टर थाया होनदों दा आं बेसरगाव हस्पिटालाव लांबाय गोजौनि सासे भाराथियाखौ लेंहरनानै बे डक्टरनाव थांनानैबाबो डक्टरा नायनानै मेडिसिन होदों बेहायनो टेस्ट खालामहोदों बेहा होनदों टेस्ट खालामला आं हाला न'आव थांनानै बे टेब्लेटखौ जानानै एसे मोजां मोनबाय होनो न'आव फैबाय न'आव फैनानै बे 17 तारिखआवनो बेलासियाव आं हां मोनासै होनबाय मानसिया ब्रेड मोनासै ओमफ्राय न'निफ्राय ओंखारनानै बायहेरायाव चेयाराव जिरायनानै दं मानसिया चेयाराव जिरायनानै थानायावनो आंनि बिखुनजो फैदों बिखुनजो फैनानै डाइरेक्ट होनबाय नों मानो मानसिखौ बिदि दोनबाय थाखो मानसियाथ' सिरियास मानो दोनबाय थाखो मानसियाथ' बिदि बेनि सानसे सिगांबो दखानाव थांनानै गय सिगारेट जागासिनो बिदि नङा मानसिखौ नायबानो सिनायो सिङाव जे मा जादों बेथ' उनावसो सिरियास जादों हस्पिटाल थांनायावसो मिन्थिदों जेनेबा बे दिनाव हां लानो मोना मा लानो मोना होनबाय बे दिनावनो बिखुनजोआ फैनानै आंखौ हाथायाव अरबाय बुबाय डाइरेक्ट होनबाय नों पयजन होदों बेखौ नों बेखौ बुथारनो नागिरदों नों बेखौ पयजन होदों बे पयजन वार्डखौ बे दिननिफ्राय स्टार्ट जादों पयजन वार्डआ आंनि फिसाया जिबनावबो गावनि खुगानिफ्राय होनाखै बे बिखुनजोआसो होनदों नों आंनि फिसालाखौ बुथारनो नागिरदों नों बेखौ पयजन होदों होननानै आंखौ बुदों जोदों आखाइयाव अरदों गोजौनिफ्राय ओरै गावबुराफोर नायनानै गावबुराफोरसो ओरै मा नों दस्रा जायगानिफ्राय फैनानै बिसोर संसार जानायाव मानो सब समाय दावराव खालामो होननानैसो बे थांबाय बिदिनो MRMआव लांनानैबाबो एखे खोथा डक्टरनाव थांनानै होनबाय आंनि बिहामजोआ मुलि होदों पयजन होदों होनदों आंनि बिहामजोआ पयजन होदों दा पयजन केसखौ माबा मोनो नालाय ओंखायनो पयजन केसखौ बिसोर होनबाय जों हाला दस्रा जायगायाव शिफ्ट खालामदो होननानै ओमफ्राय बेखौ लवार आसामाव शिफ्ट खालामबाय लवार आसामावबो लांनानै बे बिखुनजोआ एखे खोथा डक्टरा सोंबाय नालाय मा जादों बे होनदों पयजन जाहोदों बिहामजोआ पयजन जाहोदों होनदों ब्लाड टेस्टखौबो नेयाखै जेबो नेयाखै बे डाइरेक्ट होनबाय पयजन जाहोदों ब्लाड टेस्टआव बिदि जेबो रिपर्टआव बिदि गैया जे पयजन होननानै जेबो बिदि गैया आंनि खोथाया माने दा जुदि आंनि फिसाया जुदि पयजन मोनजादोंबा अफाय मोनजादों बे सैथोखौ नांगौ थ' होनाखै जेबो बे बिसोरनि खोथासो बे आंनि फिसाया आंखौ लेंहरो आं खनसे खननैल' थांनो मोन्दों बिनि उनाव बिसोर आंखौ नायहोआ बिसोर होनो आं थांनानै बोले बिदि माबा माबि होनो आंनि फिसायखौ बिसोर जेरै होनदों बिदि होननानै आंखौ सोआ आंनि फिसायखौ आंखौ नायहोआ आं थाङो आंखौ नायहोआ आंनि फिसाया सोङो बोरै साइनिया नार्सखौ थिनहरो साइनिखौ लेंहरदों होननानै बिसोर होनो बे गैया बे खारबाय होनो आं सानफ्रामबो थांगासिनो हस्पिटालाव लवार आसामावबो बिल हैगासिनो बे आंनि फिसाया आंनो भिडिअ कल खालामो मालाबा बेफोरबो दङ भिडिअ कल खालामो फनाव लेंहरो नों मानो फैया आं होनो आं थाङो आरो बेहायबो जुदि आं होनो नोंनि माबा बिसोर आंखौ नायहोआ होनदों आं खनसे बिसोर आंखौ नायहोआ बिसोरनि खोथाखौ बाथो नों फैदो आं फैदो होनो आं थाङो बे आंखौ नायहोआ बिखुनजोआ आंखौ नायहोआ मानसिखौ नायहोआ गुवाहाटियावबो बिदिनो खालामदों फिसाया आंखौ लेंहरो नों मिन्थिया नामा माया नामा नों बिदि आं थाङो गुवाहाटियावबो बे आंखौ नायहोआ मानसिखौ नायहोआ सिरियास टाइमाव फना माने सुइच अफ जाबाय थायो आंनि फना मालाबाबो सुइच अफ थाया आंना गथ' गथाय दं स्कुल दं आं मानो सुइच अफ लानो सब समय आंनि फना अन थायो मालाबा जुदि बेटारि जोबनानै अफ जाबायबा 2-3 मिनिटनि थाखाय अफ जानो हागौ आंनि फना मालाबाबो अफ जाया बेफोर गासिबो बानायनाय खोथासो एक्सुवेलि जानायाथ' एफआइआर दंमोन बेखौ बिमायाबो मिन्थिगौ ओमफ्राय बिमाया बेखौ सापर्ट खालामदों दावरावथ' जायाखै आंनि फिसाया बे एफआइआर जानायनि उनाव न'निफ्रायनो थांदों बे हिन्जावजों न'आवनो गैया आंनि फिसाया मास मोनथाम गैया बेनि उनाव न'आव फैनानै आरो बिमाया लानानै थांलायबाय बेखौ बे हिन्जावजों थाहैदों ना फंबायनि न'आवबो थादों खोनादों आं मास मोनथाम गैया बेनि उनावबो बिफा थानायावबो गैया बेनि उनावबो मास मोनथाम गैया बे फुरा मास मोनथाम गैया बेफोर गासिबो रेकर्डिं दंजोबो माने आंनि फिसायनि मबाइलाव मोन्दों दे बेना अट' रेकर्डिं जायो नालाय बेनि मबाइलावसो बे हस्पिटाल थांनायनि उनावसो आं बेनि मबाइलाव बे रेकर्डिंफोरखौ खोनादों बे हस्पिटालाव थांबा मबाइल थालांदोंना बेनि मबाइलावसो दङ अट' रेकर्डिं जायोमोन नालाय बेनि फनाव बेनि मबाइलाव माने बिसोर रायलायनाया दं आरो बे हिन्जावजोंनो थांदों मास मोनथामसो न'आव गैया बेनि उनाव बिमाया डिभर्स केस फाइल खालामदों बिमाया होनो आंखौ गारहोथारगोन ओमफ्राय आंनि फिसाया आंजों मिलायनो नागिरो बे टाइमावबो बे होना आंखौ नांला माने आंनिफ्राय दाहेज बियो बे फैसा बियो आवैनिफ्रायनो नोंसोर हारसा नालाय बेंगलिफ्रा दाहेज होयो नालाय जोंनाव नियम दं जेनेबा हाबा बा माबा जिनिसफोर थाखा फैसा सना गारि घोड़ा हरो नालाय जोंना बिदि हरदों एफा एनै माने एकबारे बिदि हराखै दा बेखौनो बियो बे एफा मोनबा सिरि थायो आरो कয়েक दिनाव बिदिनो बियो बेनि थाखायबो आंनि हासबेन्डआबो जों गोदोनिफ्रायनो आलदा थानायसो जोङो दा बिखुनजोआ आंखौ बे सम्पतिनि थाखायनो आंखौ बे जि ब्लेम खालामनानै आंखौ फासायबायानो होनजाबाय फासायबाय आंखौ बे जेरावबो आं मोखां देखायनो हाया लेखायावसो मिन्थिगोन डाइभर्सआ आं होदों ना सोर होदों बे लेखाफ्रा दंजोबो डाइभर्सथ' आं लुगैयाखै जिबनावबो डाइभर्सआ
जेनेबा आंनि फिसाय फाइल खालामनाय जादों आंनि बिखुनजोनि माबायाव प्रेसाराव फाइल खालामदों ओमफ्राय आंनि फिसाया फैनानै उथायदों बेसो उथायफैदों न'आव डिभर्सखौ उथायफैदों उथायनानै ज' थाफिननाय जाबाय औ ज'आ जों हासि खुसि थायो ज' थायो बेनि खुनु रल गैया बिमाया खालि जेनेबा बे हिन्जावजों लोगो जानानै बे हिन्जावखौ आं लाबोगोन मागोन नों खारखुमाबाय दा आं फिसायखौ लास्ट बिदाय टाइमावनो आंखौ माबायदि खालामदों बिसोर फुलबो होबाय बे टाइमावनो आंखौ बिसोर जमनानै आंखौ बुदों जोदों खर'आव सौदों माने बे जायगायावनो आंखौ बुथारनायनि बिसोरनो प्लेनिं आंखौ सेस खालामनायनि माने आंनि हासबेन्डनि बे ब्लेम होनानै आंखौबो सेस खालामनाय बेबो सेस आंबो सेस सम्पतिया गावसिनि जाजोब्बाय बिसोरनि गासिबो बे प्लेनिङानो बेनो गासिबो रेकर्डआवनो नुजोबगोन बिमाया जे ट्रान्सफार खालामगासिनो 12 लाख 19 लाख थाखाया बे अफाय गारखो आंनि फिसायनि ट्रिटमेन्टआवथ' गारनाय बायदिथ' नुवाखै बेथ' रिपर्टआव थायोना सोर गारदों सोर गाराखै बे फैसाया बे अफाय गारखो आं मिन्थिया बे अफाय गारखो बे फैसाखौ 19 लाख थाखाखौ बे अफाय गारदों खिन्थु आंनि फिसायनि एकाउन्टनिफ्राय ट्रान्सफार खालामदों इउनियन बेंकआव रेकर्डखौ आं लाबोनो हागोन डेलि 1 लाख ट्रान्जेक्सन खालामनानै 12 लाख ट्रान्जेक्सन खालामदों राकेश ब्रह्मनि एकाउन्टनिफ्राय पार्बती ब्रह्मनि एकाउन्टआव थांदों 12 लाख बे 12 लाख थांनायावनो बे क्राइम ब्रान्चनिफ्राय बेखौ एकाउन्टखौ ब्लक खालामदों आं फन हरबाबो हमा अनसुमिनाव फन हरो अनसुमिया हमा फिसायनि कन्डिसनखौ मिन्थिनो थाखाय जेनेबा नोंसोर आंखौ नायहोआ नालाय दे मानसियाल' सुस्थ' जानानै फैथोंसै होननानै आं होनो जे मानसिनि कन्डिसना मा बिसोर फन हमा जे दिनखालि एकाउन्टआ ब्लक जादों बे दिनाव आंखौ हुलुस्थुल फन हरदों बिसोर फैसा लाबो फैसाया सर्ट जाबाय उमुक खालामनांगौ होननानै फैसा लाबो मारै अबेनिफ्राय जगार खालामनानै लाबोनो आं दे आं लाबोगोन होननानै सना फाननानै लाबो दे लाबोगोन आं होननानै जगार खालामबाय आं मोनानि टाइमाव होनबाय नालाय फुङाव बिदिनो 12टा 1टासो जाबाय जगार खालामबाय आं जगार खालामनानै 1 लाख आंनि बिखुनजोनि एकाउन्टआव हरबाय 80,000 अनसुमिनि एकाउन्टआव हरबाय माखासे 5 लाखखौ केस लांबाय बे बिदाखौ लांबाय बे आंनि फिसायनि बिदा जायो बेखौ लांबाय आं हारसिं जाबाय नालाय आं सोरजों थांनो आरो एथ' बुरजा थाखा लानानै बे फैसाखौ लानानै आं थांनायावबो मानसिया बे होनो जे थगायदों मादों फैयाखै आदा रास्तायाव माने गारि गाज्रि जादों नालाय जों भारा गारि लानानै थांदों दा मा बेल जदों होनदों बे माबाया ड्राइभारनावबो सोंनो हागोन बे टाइमाव जोंजों सासे गथ' दंमोन आं होनदों बिखुनजोखौ फैसाया जुदि इमारजेन्सिबा जों 1-2 घन्टा लेट जानो हागौ बे फैसाखौ होमबा जों बे रेपिड' ना मा होनो बे अनलाइन माबा खालामनाया बेजों फाथायहरसै बेजों बे गथ'खौ 5 लाखखौ फाथायहरबाय बेजों बे गथ'जों हस्पिटालाव फाथायहरनानै नेक्स्ट दिनावनो खबर मोनबाय मानसिया गैला फुङावनो 5:30टासोआव 5:41 माने बिसोर 5:45टासोआव आंनो फन हरदों मानसिया गैला गोथैखौ गारो ना मायो बिदि होननानैसो होनदों आंखौ गोथैखौ गारलाङो ना माबायो होननानै बिसोर गैला हस्पिटालाव आं थांबा बिमा गैया आंनि बिखुनजोआ हस्पिटालाव गैया दा बे दिनावथ' आं बिदि एक्सट्रा थाखा लानानै थाङाखै मबाइलाव दङ मबाइलावथ' 1 लाखनि बारा ट्रान्जेक्सन जाया दा बे टाइमावनो आं बिल होनांगौ जाबाय बिला आं नुबाय नालाय पेन्डिं बिलखौ आं होनांगौ जाबाय गुवाहाटियाव जगार खालामनानै बे आदामोननिफ्रायबो लाबाय एसे आब'मोननिफ्राय लाबाय दस्रा मानसिनिफ्राय 10,000 5,000बो जगार खालामनानै फुरा बिलखौ आंनि एकाउन्टनिफ्राय 1 लाख ट्रान्जेक्सन खालामदों बिसोरनि एकाउन्टनिफ्राय 1 लाख खालामदों ट्रान्जेक्सन खालामनानै बिलखौ कमप्लिट खालामनानै जे बिलखौ कमप्लिट खालामबा माबा हरोना जेनेबा बडिखौ जेनेबा नोंसोर लांनो हागोन बे टाइमाव बिलखौ आं कमप्लिट खालामबायानो खालामनानै जेनेबा ओरै फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र थांनांगौ थिनहरो नालाय बिसोर बे टाइमावनो बे अनसुमिया आंनि फिसायनि बडिखौ लानानै एम्बुलेन्स लानानै पस्टमर्टम खालामहैबाय मालाबानो आं खबर गैया बिसोर होनबाय ओमफ्राय खबर गैया बेखौनो होनबाय पस्टमर्टम खालामनो लाबोबाय आरो फैसा हरदो आंथ' बिदि फैसा लानानै थाङाखै आरो एकाउन्टआव थांबाथ' आं ओरैबायदि जादोंना दै बायनानै लोंनोबो फैसा गैया बे टाइमाव फैसा थाबाबो इउज खालामनो हाया माने गुवाहाटिनिफ्राय फैबा दा बे आदा रास्तायाव होनबाय आरो फैसा लाबो पस्टमर्टम खालामनांगौ दा बे पस्टमर्टमखौथ' आं सिगां खिथायाखै जेबो जे पस्टमर्टम खालामनांगौ होननानै हस्पिटालाव होनबाय बिलखौ क्लियार खालामदो बडिखौ लांदो ड्रेस चेन्ज खालामखाबाय मानसिखौ बिल क्लियार खालामबाय आं खुनुरखम खालामनानै बे लेखाखौ होनबाय मैया बेखौनो होनदों बिसोर लेखा लानानै खारखुमादों लेखा लानानै मानो खारखुमादों बे मा खोथा जाखो लेखाखौ लानानै खारखुमानो हायो नामा बिलखौ आं होबाय नालाय बिसोर बेखौ होबाय आं लानानै फैबाय बिसोर होनबाय बडिखौ गावसोर आंनो होआ ना दा माला अनसुमिया बेखौ एम्बुलेन्सजों लानानै पस्टमर्टम खालामहैबाय GMC ना मा ओमफ्राय होनदों GMCआव पस्टमर्टम खालामनो होबाय आरो 1-2 घन्टा उनाव आंखौ होनदों फैसा नांगौ मैया जेनेबा बे दिन आरो बेनि सानसे सिगांनो फैसा आं केस हैदों आरो दाथ' आंनि आखायाव गैया एकाउन्टआव दंबाबो आं बोरै हरनो होननानै बेखौनो होनदों बिसोर खारखुमादों आंथ' गुवाहाटिनिफ्राय सफैनो टाइम लागोन ना 4-5 घन्टाथ' लायो बेखौनो होनदों दाबो फैया माबाया होननानै आंनि बिखुनजोआथ' फुंनिफ्रायनो गुवाहाटिनिफ्राय फैखाबाय मानसिखौ आं थांनानै मानसिखौ लोगो मोनाखै बिखुनजोखौ बे बाहायनो फैखाबाय आंनि न'आव फैनानै जों जेराव संसार जादों कमार्स कलेज माइबं नोगोराव बेहाय फैनानै बिखुनजोजों जों थायामोन बेहाय फैनानै जोंनि किचेननि दरजाखौ बे मिस्ट्रि लाबोनानै हाखावनानै बे हाबनानै माबा खालामदों दे खालामथों बेनि टारगेटा नालाय सम्पतिनि लब बे न'खौ लब लाथों आं बेखौ नांला आं बेखौ खुनु लब गैया बे न' लायो बेनो लुगैखादों नालाय आंनि फिसायखौबो जाबाय न'खौबो जाथों आंखौबो जागोन बे आंनि फिसा सानैखौबो जागोन बे नोंसिनि सायाव आं आसा खालामनानै फैदों नोंसोरनो बिसार खालामनांगोन सैथोखौ बरननांगोन
सैथोआ मा सैथोखौसो लुगैदों आं सुइटमि नार्जारि बे हिन्जावखौबो बहुद बुजायदों आङो बहुद मोजां भाबेबो होनदों बे हिन्जावाबो मानिथारा सुइटमि नार्जारि होनो बेखौ बेबो हाबा जानाय बेनाबो गथ' दं बङाइगावआव भारा थायो सुइटमि नार्जारि ओरैनो बिसोरनि प्रुफ दङ औ प्रुफ दंजोबो बिसोर सानैजों ज' भिडिअ दं फट' दं भइस रेकर्डिं दं वाट्सएप गासिबो दंजोबो बेखौ लानानै नोंसोरनि गेजेराव दावराव जाबाय थादों नामा दावराव जायाखै बेखौ लानानै बे हिन्जावनि माबा लानानै आंनि फिसाया न'निफ्रायनो गैयामोन न'निफ्रायनो थांदों आंखौ गाननानै थांदों आंनि डिलिभारि जागोदान डिलिभारिनि 15 दिन उनाव बे न'निफ्राय थांदों बे न'आव गैखाया बे हिन्जावजों खारनानै थाहैदों बेहाय बिमायाबो सापर्ट बे बातानबारियावबो थादों आंनि फिसाया बेजों थांलाय फैलाय थादों बे आंनि फिसाया न'आवनो थायाखै दावराव जे जागोन आंनि फिसाया न'आवनो थायाखै जोंनि टारगेटआथ' आंखौ बुथारनायनिसो आरोथ' जेबो आं नुवाखै मैया जाबायदि बिसोर जमनानै आंखौ बिदिथ' खालामनाङा ना बिसोर जाबायदि मानसि आंखौ खोननैसो सौबानो आं मा जागोन खोननैसो सौजाबाय खुनुरखम बे बुरिफ्रा आंखौ होनदों ओरैजों थांनायखायसो आं दा नोंसोरजों रायलायनो हाबाय नङाबा दिनै आंबो निउसावसोमोन दा नोंसोरनो खालामनांगोन जा खालामो अननानै नोंसोर सैथोखौ आं नागिरो सैथोखौल' बरनदो सैथोआ मा बिराद होनदों नों मोजां फिसाया लास्ट आंनो जेला लास्टथ' नङा जेला आंनो जे फन हरबाय थायोमोन बे होनो नों मोजां थादो दे गथ'फोरखौ लानानै मोजां था ओमफ्राय न'खौ जेनेबा जों सानै बिसि फिसायजों सानैजों लुनाय दे न'आ बे खुनु माबानि बे बिखुनजोनि खुनु माबा गैया दे बे न' दाउट बिहावनि सम्पत्ति आंनि बिहावनि सम्पत्ति खिन्थु जों लुनाय बिसि फिसाय सानैजों मिलायनानै लुनाय बेहायबो आंबो होदेरनाय दं आंनि बिसि फिसायजों सानैजों मिलायनानै लुनायसो बे न'आ आंनि फिसायनि बिराद आसा दं बे न'आव बे होनदों बे न'खौ मोजां दोन दे मोजां मेनटेन खालामनानै दोन दे आरो बे थानाय टाइमाव बे सब समाय न'खौ खेल लायो साफा खालामो गावनो आंनि फिसायानो बेबायदि बुक खालामनो मोनासै आंनि फिसाया लास्ट टाइमावबो माबाय बेनि लास्ट बिदाय दिनावबो ओरैबायदि गाज्रि खालामना होबाय लास्ट बिदायखौबो मोजां होनो मोनासै लास्ट बिदायखौबो ओरैबायदि गन्डगल बेनि मोजां थांहोआसै आंनि फिसायखौ लास्ट बिदाय टाइमावबो बिदि खालामनाङामोन मानसिखौ मोजां बिदाय होनांगौमोन जोबथा कुइसन बिखुनजो साजिस खालामखानाय गासिबो साजिस खालामखानाय बे सम्पत्तिनि थाखायनो बे साजिस खालामखानाय सासे आंनि फिसायाथ' गैला दा आंखौ फुल प्लेनिं खालामनानै बिसोर खुगाजोंसो होनदोंना बिसोरनाव जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननाय बिसोर जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननानै आंखौ फासायनाय बिसोर फासायनायानो जायोना बे